सिगाङावनो बिथांखौ आङो माने बे बुंनायनिफ्राय केसआथ' जों होजोबखाबाय केसआ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव होबाय आरो बिथाङा प्रमान देखायनांगोन प्रमान देखायनांगोन आंबो एबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय आरो BPF आव जोबोद मोजां मोजां मानसिफोर दङ गोबां रायजोफोर दङ 15-17 बोसोर जोङो BTC खौ 6 शिड्युलाव जोङो लाबोबाय खालामबाय बिथाङा जेबो माने 6 शिड्युलनि सोमोन्दै जेबो मोनथिया पार्टिनि सोमोन्दै बिहा गियान गैया खाफालाव खनसे देरहानायनि मोनसे माबा दंमोन बेनाव जुफिदोंमोन बेखौबो बियो माने बदनाम खालामनानै लाबाय दा बिनिखायनो बे जघन्य जि बुंनाय बिनि सायाव जोङो बारा गोबाव रायलायनो गोसो गैया आयेन बादि हिसाबै जिहेतु जों केस होखाबाय बे केस होनाय हिसाबैनो बिथांखौ केसआनो आयेनानो बिजिरसिगोन आङो एसेम्ब्लियाव बेखौ नुयो लोगो मोनो जे सोरनावबा सोरबा EM नाव सोरबा डिपार्टमेन्टआव जेब्लानाखि जों सोङो बिथाङासो सिगां बुङो माने बियो एखेबारे बबेनिफ्रायबो फुरा पावार मोननानै फैनाय बायदि आरोखि बे मानसिया जेबो आयेन कानुन सिस्टेम नेम निथि बे जेबो रोङा लेखाबो रोङा खोमा बेसेबां गोरोङा मोनथिया गावखौबो एसे लाजिनांगौ गोरों समाजाव दानि गोरों समाजाव बड'लेण्डआवबो गोबां गोरों मानसिफोर ओंखारबाय बे गोरों समाजाव आङो आपिल खालामदों आङो खावलायदों अनुरद खालामदों बे मुसलपुर समस्तिनि रायजो राजाफोरखौ आपिल खालामदों जाहाथे बेफोरबायदि रोंथारि जेबो रोंथारि मानसिखौ थाखा फैसाल' सिनायग्रा मानसिखौ समाजखौ सिनायै धोरोम खोरोम मोनथियै डिसिप्लिन गैयै मानसिखौ जाहाथे उनाव भट होनानै देरहाहोआ नैबेखौ आङो रायजोफोरनिसिम खावलाय माने जाथारि मानसिफोरखौ समाजा बिजिरनानै भटखौ होनांगौ मोजां मानसिफोरखौ सुस्थ' मानसि बेयो जेरैबायदि खोथा बुङो जोङो एथ' गोबाव सासन खालामबाय जों लाबोनाय जों एसेम्ब्लि लुनाय जों सेक्रेटारियेट लुनाय जों गासैबो सिस्टेमखौ बानायनायाव बिसोरो नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ थगायनानै दिनै सासन खालामदों दा बेखौ बयबो मोनथिबाय दिनै रायजोफ्रा बयबो मोनथिगासिनो दङ जे BPF आ मा बुस्थु बेसेबां गोरों दं आरो UPPL आव सोर रोखोमनि मा रोखोमनि मानसिफोर दं बेखौ दा रायजोफ्रा नुगासिनो दङ बेखौथ' जों नाजाबाय थादों जेन'बा सोरबा MCLA लोगो जोंनि लोगोफ्रा थांदोंब्लाबो बिथाङा बेक्तिगत हिसाबै थांदों खिन्थु रायजोआ दिनै दङ दिनै रायजोआ बुजिदों नेक्स्टआव सोरबा गोदान केन्डिडेट फैगोन गोदान केन्डिडेटनो BPF आ भट होगोन मानोना दा रायजो राजाफ्रा बुजिबाय जे BTR आ मा बुस्थु BTC आ मा बुस्थु गासिबो अधिकारखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआव हरफिनदों बेखौथ' बयबो मिथिगौ